प्रमद बर'आ गावनि इएमफोरखौ लानानै गभर्नमेन्ट दागासिनो दङ बिथाङा इएमफोर दङ गावसिनि एसेम्बलि दङ समालोचना खालामनो बिजिरनो थाखाय बाय हिमन्तआ माबे उद्देश्यनि थाखाय बाहाय सानबा मिशन लानानै बिटिआर मिशन लानानै फैदों बियो बिटिआर मिशन नङा बियो काउन्सिल इलेक्शननि मिशनखौ लानानैसो सानबा बोरै दाजाब दानख' खालामबा जोङो बांसिन सिट मोनगोन बोरैहाय प्रमदखौ थगायनो हागोन बोरैहाय हाग्रामाखौ थगायनो हागोन बावहायनो बिथाङा बेखौसो लानानै फै सानबानि मिशन लानानै फैबाय थादों दा बे खोथाफोरखौ लानानै हाग्रामाया खुसि आवगायावबो खुसि लकसभानि सिगां जि रुमबां हाजार जइन खालामदों बागुरुम्बा मोसालाय बाज्ल'लाय पिकनिक जालाय इलेक्शननि जेब्ला एक माससो सिगां गैला एकबारे गुबै लरहायबाय सोरबाया बुंबाय 3 कौटि ना 13 कौटिनि हिमन्तनो फानखोनो गर्जनखौथ' होनबाय बियो 50,000नि बारा गर्जना मोना 50,000जों जेनदों दा बेफोर खोथाखौ बुजिनांगौब्रा खनसे नङा खननै नङा हाग्रामाया गले हिमन्तजों थगायजाबाय आरो बबेबा खोथाखौ बिराद गोदै लानानै सामफ्रामबो एखे जाफुंगा खिफुंगा मिनिस्रा जों देरहाथारगोन जों गभर्नमेन्ट दाथारगोन बिजेपिखौ लानानै हारसिं दाना नोङो हायोब्ला मानो बिजेपिखौ नांगौ आरो हायाबा नोंनि फंबायखौ लाफानानै नों दाना मानो मालायखौ नांगौ फालाय दा बुंगौमानि खोथाफ्रा लावगौ आं बे नोजोरजों नायदों आरो जे हिमन्त बिश्व शर्मानि सानबानि बिटिआर मिशना बे इलेक्शन मिशनसो बेखौनो बिटिआर डेभेलपमेन्टनि मिशन नङा जोङो मारै देरहागोन मारै देरहाया बेखौसो खना खनला नायनो थाखाय बिथाङा फैगोन